सानसे सिगाङाव एनडिबिनि बारग' आफादगिरि लोगोसे आथिखालनि डिप्युटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो उदालगुरिनि एमएलए बिथांनि मोनसे स्टेटमेन्टखौ लानानै गोबां रिएक्शन होनाय आं नुनो मोनदों। दा बेवहाय माखासे सुबुंफ्रा एसे सेन्टिमेन्टेलि खोथाखौ बुंदों आरो माखासेया इन्स्टिगेट खालामदों। बेवहाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे एनडिबिनि बारग' जायफोर दैदेनगिरि आरो बारग' जायफोर जोंहा केडारफोर दङ बिथांमोना रिहेबिलिटेसनखौ थाबैनो मोनगोन आरो बेवहाय एनडिबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन एबा साख्रि मोननांगौ बेखौ लानानै गोबां खोथा दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोनो। दा नैबे समाव COVID-19 मोनसे थासारि थांबाय, इलेक्शन थांबाय बायदिसिना आरो लिस्टफ्रा प्रपारलि जायैनि थाखाय नांगौ समाव एसे डिले जादों। नाथाय आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि 150 करोड़ सेंसन खालामनानै होदों। नैबे नभेम्बरनि जानो हागौ सेकेन्ड नङाबा थार्ड उइकनिफ्रायनो बे फैसाफ्रा बिथांमोननि एकाउन्टआव हाबगोन आरो बेजों लोगोसे जिफोर रिक्रुटमेन्टनि बाथ्रा गुबुन गुबुन डिफेन्स फर्सआव रिक्रुटमेन्ट आरो बेजों लोगोसे जोङो नाजादों कि स्टेट गभर्नमेन्टनि माखासे जि जबफोर दङ बेवहायबो एज रिलेक्सेसननि गेजेरजों हायोब्ला एपइन्टमेन्ट होनाय बे हाबाफारिफोरखौ सिङाव जोङो मावगासिनो दङ आरो केस उइथड्रआ 274 जाबाय। बाखि जिखिनि हाइनेस क्राइम होनना बुङो गिदिर गिदिर केस बेखौ बोरैहाय सल्भ खालामनो हायो बिनि थाखाय माखासे हाइकर्टनि एक्सपार्ट उकिलफोरजों रायलायबाय थानाय जादों। आसाम गभर्नमेन्टआ बेवहाय पुरा पजिटिभ आरो जोंबो नारसिनगासिनो दङ। दा बेवहाय आङो आसाबादि जे हाइनेस क्राइमफोरखौबो लासै लासैनो सल्भ खालामनो हागोन आरो जेलाव थानायफोरखौबो जोङो माखासे समनि गेजेराव बिथांमोनखौबो जों बरनजोबनो हागोन। नाथाय बेवहाय माखासे मानसिफ्रा जोबोद इमोसनेलि खोथाफोरखौ सम सम बुंनानै थासारिखौ जोबोद गाज्रि खालामो। जोंनि जेंनाया दिनैनि नङा, 30-40 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायनि माखासे केसफ्रा दाबो दङ। बड'लेण्ड मार्टियार समफ्रा गोबां बै समनियाबो रिहेबिलिटेसन मोनजोबाखै। थांनाय समाव जोंहा गोबाव सम गावनिनो गभर्नमेन्ट दङमोन नाथाय रिहेबिलिटेसनखौ जेरै मोननांगौ बिदि मोनाखै। बिनि उनाव BLTनि माखासे जिफोर केडारफोर लिडारफ्रा सोरबा पलिटिशियान जाबाय, सोरबा ठिकादार जाबाय, नाथाय गोबां केडारफ्रा दिनै न'खर सामलायनायाव जोबोद उसुबिदा जादों आरो बै समनि एबसुनि भलेन्टियार फर्स जायफोरनि दिनै गथ'फ्रा देरबाय नाथाय बिथांमोना थानो मोजां गंसे न' गैया, सोलिनो थाखाय मोनसे मोजां राहा लामा गैया। दा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ। थिग बेबायदिनो एनडिबिनि PR आरो S बे सेंग्राफ्राबो निस्सय बेबायदि जेंनायाव लासैनो गोग्लैगोन। बिथांमोना 2020 सनाव एकर्ड खालामदों, प्राय 21 जाबाय, बोसोरसे बारबाय। दा बे जेंनाफोरखौ वान्स फर अल सल्युसन खालामनो थाखाय जोङो माखासे राहा लामा लादों। आङो नायदों निउसाव गबिन्द बसुमतारी बिथांनि जि स्टेटमेन्ट बेवहाय खौरांगिरिफ्रा जेरै सोंदों जा बेवहाय बिथाङा बे रिप्लाइखौ होदों आरो आङो बिथांजों सावरायदों। बिथाङा खुनु गाज्रि इन्टेनसन लानानै बुङाखै। गोबां समाव खौरांगिरिफ्रा माखासे कुइसन सोंनायाव एमब्रेस खालामो आरो गुबुन हारिनिफ्रा बांसिन गोबां समाव जोंखौ एमब्रेस खालामो पलिटिकेलि। आं थांनाय गोबाव सम एबसुनि आफादगिरि थानाय समावबो गोबां समाव एभयड खालामोमोन नाथाय गोबां समाव जोंखौ गोबां एमब्रेस खालामो आरो माखासे नाङै एन्सारफोरखौ होनो थाखाय इन्स्टिगेट खालामो। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव बेबायदि सानलायनाय जानो नाङा आं खावलायो। मानोना जोंनि सिन्था धाराया दा पजिटिभ जानांगौ, हारिखौ जौगाहोनांगौ। सोमावसारग्रा रिभलिउसनारि बा जोंनि जि मार्टियार फेमिलि बिसोरथ' दिनै नङा गाबोन अनसुंथाइखौ मोनखानांगोन। मोनफ्रोमबो मार्टियार फेमिलिखौ जों नायखानांगोन। एबसुनि मार्टियार फेमिलि, BLTनि मार्टियार फेमिलि, एनडिबिनि मार्टियार फेमिलि गासैखौबो जों नायखानांगोन आरो जों नायगोन बेखौ जोंनि गभर्नमेन्टनि टाइमाव जों जेसेबां हायो बिथांमोननि न'खरफोरखौ जोङो मदद होनो नाजागोन आरो बेजों लोगोसे केसआ उइथड्र जाजोबनांगोन आरो जि मोननै एकर्ड जालांबाय BTC एकर्ड आरो BTR एकर्ड मोननैबो एकर्डनि दफाफ्रा 100% इमप्लिमेन्ट जानानै जोंनि हारिखौ जाहाथे जों गोजौआव लांनो हायो बिनि थाखाय जोङो नाजागोन। आथिखालाव साफा सानै मानसिफ्रा साना हसियानो बायदिसिना इन्स्टिगेट खालामग्रा एबा थुनज्लायग्रा खोथाफोरखौ बुङो, बेयो मोजां नङा। ससियेल मिडियायाव थानाय जोंनि लाइमोनफ्रा जायफोरा दिनै इयुनाव गोलाव सम जिउ खांनांगौ दङ बिथांमोना दिनै साख्रि गैया, बिथांमोना दिनै मोजां सोलोंथाइ लानो हायै गोबां दङ। बै लाइमोनफोरखौ एसे
नङै बाङै लामाजों दैदेनलांनाय बायदि जायो। दा नंखायनो बेबायदि जाहाथे खालामा आं बेखौ खावलायो। दा बे समाव गबिन्द बसुमतारी बिथांनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला बिथाङाबो गोबाव बोसोर डिकेड्स एन्ड डिकेड्स बिथाङाबो सोमावसारनायाव बाहागो लादों। खाफाल मोजां दिनै रन्जन दैमारि बिथाङा सोमावसारनाय समाव जिउ गोमोरलाङाखिसै, गबिन्द बसुमतारी बिथांमोना जिउ गोमोरलाङाखिसै। गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव थांनानै थादों। जोङो बेखौ जोंनि हारिनि खाफाला मोजां होननानै बुंनांगोन। दा बेबायदि दैदेनगिरिफ्रा बबेबा समाव बबेबा खोथा फंसेफोरखौ एसे बेबायदि बुंफ्लाङोबा एबा बेबायदि सोरनिबा थुनज्लायनायाव माबाफोर बुङोबा बेखौ लानानै बाराद्राय एमब्रेस खालामनाया जोंनि थाखाय मोजां नङा, आं बेखौ खावलायो। आरो मोनसे बाथ्रा आं बुंबावनो सानदों, मोनसे टुइट नुनो मोनदों बेल एन्ड ब्लकआव हा बायनाय मानाय डिसिफोरनो पावार होनाय। बेल एन्ड ब्लकनि आयेना जोबोद गोरा, बे आयेनखौ गोसो बायदियै रावबो सोलाय सोल' खालामनो हाया। दा बेनिखायनो बेल एन्ड ब्लकआव थानाय जोंनि हारिनि मानसिफोरनि हा हुआ दिनैबो नामजारि जाजोबाखै। बैफोरखौ नामजारि खालामनो थाखाय, मियादि खालामनो थाखाय जोङो गभर्नमेन्टआ स्पेसियेलि माखासे पलिसि जों आखायाव लादों। दा बेनिखायनो बे हा हुनि बेलायाव जोंहा बारा गिनांगौ गैया। जोङो बेखौ फैगौ समाव प्रटेक्सन होनांगोन आरो दिनै जोंनि ओनसोलफ्राव जेरैबायदि हाफ्रा जों रैखाथि होनो हायाखै, बेखौ 100% रैखाथि होनायनि थाखाय खामानिखौ जोङो मावनांगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज, बेखि जंगल उड्स रिजर्ट, मानास नेशनेल पार्क, बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9102-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734।